खुलुमबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों बिथां निर्मल बसुमतारी, डिस्ट्रिक्ट धेमाजि, भिलेज हाथिजान आरो बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपशनाव होनानै दोनखाबाय। नोंथांमोना खालि थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअसफोरखौ नायनानै सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथां हरनाय शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। एसेबां अननाय होदोंमोन आं नोंनो सना, नाथाय नों मानो बिब्दिलै जिउ गोसोखांफ्लांबाय थासै नोंनि दान्दिसे समनि अननायफोरखौ। आं बावनो हानाय नङालै सना, मेगनाव मोदै बोहैफ्लांबाय थायो। फैफिनदो ना जिउ, आं दाबो नोंखौनो नेनानै दङ। बिखाखौ गावनाय